हेलौ लोगोफोर एनएस मेक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। बोराय बुरि पेन्सननि लिस्ट आरो एकाउन्टआव फैसा हाबदोंना हाबाखै बेखौ अनलाइन बोरै चेक खालामनो बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थालागोन। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दामनानै होदो। अब्ला थौदो लोगोफोर भिडिअखौ जागायदिनि। अब्ला लोगोफोर क्रोम ब्राउजाराव थांनानै नैबे सार्च बाराव लिरदो ASAP लिरनानै सार्च खालामदो। बिदि फैबाय। दानिया बै गोजौनि आगदा खनायाव मोनथाम डट दं, बेवहाय थुनानै डेस्कटप साइड खालामनानै लाग्रोदो। अब्ला बिदि फैबाय। दानिया नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम बेवहाय क्लिक खालामदो। एसे स्ल' जादों बेवहाय। बिदि इन्टारफेस फैबाय। बे सिगाङाव नुजानायखौ दाननानै लादो। बेनिफ्राय रिपर्ट्सआव क्लिक खालामदो। बै रिपर्ट्सआव क्लिक खालामदो। बेनिफ्राय बिदि इन्टारफेस फैबाय। दानिया बै लिस्ट अफ रिपर्ट्सनि 3 नाम्बार स्टेट डाशबर्ड बेवहाय क्लिक खालामदो। अब्ला बिदि फैबाय। स्टेट सेलेक्ट, स्टेटखौ बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन। सेलेक्टआव थुनानै जोंनिया आसाम, बेनिफ्राय अल स्किम, बेवहाय स्किमफोरनि नाम दं, बेवहाय बबे स्किमाव दं, न'खरनि सोरबाफोर जुदि पेन्सन मोननाय दङब्ला बबे स्किमाव दं बेखौ बेवहाय बासिनानै क्लिक खालामनांगोन, सेलेक्ट खालामनांगोन। आं सेलेक्ट खालामबाय, जोंना बेवहाय दं। बेनिफ्राय नैबेवहाय केपचाखौ होनांसिगोन। आं केपचाखौ लिरबाय। बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामबाय। बिदि इन्टारफेस फैबाय। बेनिफ्राय नैबे गाहायथिं लांनि। दानिया डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बे जोंनिया बाक्सा। बेनिफ्राय आरो गाहायाव लांबावदो, गाहायथिं थांबावनि। बेनिफ्राय नैबेयाव ब्लकखौ सेलेक्ट खालामनांसिगोन, जोंनिया नाग्रिजुलि। बिदि इन्टारफेस फैबाय। बिनिफ्राय आरो गाहायाव दानिया बेवहाय पन्सायतखौ सेलेक्ट खालामनांसिगोन आरो जोंना VCDC, जोंना बे VCDCआ नाम्बार 2 पुब कुमारिघाटा, बिदि फैबाय। बेनिफ्राय एसे स्ल' जादों बेयावबो खारजोबनो। गाहायथिं लांबाय, नै फैजोब्बाय। नाम्बार 2 पुब कुमारिघाटानि सिङाव बेसेबां माने पेन्सननि थाखाय लिस्ट दङ बेहाय फैजोब्बाय आरो लिस्टआ। बेवहाय जोङो नागिरनो हासिगोन, सोरनिखौ नायनो बेवहाय नागिरनानै नायनो हागोन। आरो जोङो बै सार्च बाराव लिरनानै सार्च खालामनानैबो नामखौ लिरनानै सार्च खालामनानै नायनो हायो। नामखौ आं बेवहाय सार्च खालामनानै नायनि, फादारनिखौ नायगोन आं। नामखौ लिरबाय। बेनिफ्राय फैबाय नै फादारनि नाम दं, मादारनिबो फैदों, लिंक दंखायो नालाय खेबसेनो फैबाय फादारनि सार्च खालामनायावनो। बेवहाय दङ सिरियाल नाम्बार, सेंसन अर्डार नाम्बार, बेनिफ्राय एप्लिकेन्ट नेम, फादार नङाबा हासबेन्ड नेम, ओमफ्राय एज, जेन्डार, स्किम, मबाइल नाम्बार, स्किमा जोंना नैबे। बेनिफ्राय नै IFSC कड दङ। बेनिफ्राय बेंक, डिसबार्समेन्ट मड बेंक, PFMS, येस। PFMS माने पाब्लिक फाइनान्सियेल मेनेजमेन्ट सिस्टेम। बेनिफ्राय जोङो फैसा हाबदोंना हाबाखै बेखौ नायनो हायो। नैबे सेंसन अर्डार नाम्बाराव क्लिक खालामदो। सेंसन अर्डार नाम्बाराव क्लिक खालामबानो जायो।
बेनिफ्राय नैबे सेंसन अर्डार नाम्बार एप्लिकेसन नाम्बार बे सेंसन अर्डार नाम्बारजोंबो जों नायनो हायो आरो मबाइल नाम्बारजोंबो नायनो हायो जायखिया मोनसे क्लिक खालामनानै नायनो हायो दा आं सेंसन अर्डार नाम्बारजों नायगोन बेनिफ्राय बेवहाय केपचाखौ लिरनांगोन आं लिरबाय साबमिट गाहायथिं लांनि फैबाय नै एप्लिकेन्ट नेम सेंसन अर्डार नाम्बार फादार्स एबा हासबेन्ड नेम एड्रेस स्किमनि नाम बेनिफ्राय एज बैसो बेनिफ्राय जेन्डार बेनिफ्राय नै सेंसन डेट पेन्सन इफेक्टिभ डेट लास्ट पेन्सन मान्थ माने लास्ट फैसाया हाबदों डिसेम्बर 2020नि डिसेम्बर दानाव हाबदों दा हाबथ'वाखै 2020नि डिसेम्बर दानाव हाबदोंमोन आरो लास्ट पेमेन्टआ थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदिनो नायनो हासिगोन जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो स' थेंक इउ